थांगोराखैलाय बाबा माथो जालायखो आयु बाबा सुथु बिलाय माने मा बुंनो ब्रायो माने नोंहामजोखौ लाबोबाय मोनला हाब्बा मा होनखो नोङो नै फिफा ओरै फैनायलाय बाब माथो जालायखो र' थांगौ र' नों एसेबां उन्दै बैसोआव दानो फरायनो नागारै आरोबाव हिनजाव लानानै फैबावबाय जोङो नोंनो उन्दैनिफ्रायनो मा नांगौ बिनाय माने गासैखौबो होबोजोबदोंमोन फरायनायाल' मोजां जालांथों होननानैहाय नाथाय दिनै नोङो होनो हायियावनो एसेबां उन्दै बैसोआव दानो हिनजाव लानानै फैबाय ओमफ्राय नानि नोंसोरनि न'खरा नोंनि जोंनियाव फैनायखौ मिथिखायो नामा मोनथियाखै खारखोमानानैसो फैदों बिदिसो हरनाय बिदिब्ला नोंनि मबाइला आं रायलायहरनि हेलौ बिजुलि नोंथांजोनि फिसाजोआ जोंहानि न'खरावसो दंफैयो नोंसोर मिथियाखै नामा माला थांजोबखो बेलाय नै दासो फैदों बिदिसो होनबा नै बोराय नै नोंसोर जा आंनो खाथि नेबायनो र' जोंबा थांगासिनो लायफिननो दे थाबैनो फै नै नानि नोंसोरहा दानो जुलि जानायनि सम जायाखै बैसो जायाखै बेनिखायनो नोंसोरो नोंसोरनि इयुन जिबननि थाखाय फरायनायाव गोसो होग्रो मोजां आखु दानो सोलोंग्रो अब्लानो नोंसोरो मोजां फरायलाङोब्लानो नोंसोरनि जिउ खुंलांनायाव गोजोननाय जागोन बेनिखायनो नोङो दा नोंनि न'नि मानसिफोरा नोंखौ लांनो फैफिनोब्ला नोङो न'आव थांफिननांगोन बे नानि दे आंबो जिरायनोसै सोलाय नै आलासियाबो सफैबाय जिरायलाय नानि बर' दोजोनानो नानियालाय दङ न' सिङाव नानि बिजुलि फैद' थांफिनजोब्रा न'आव आं थांलायो बिदि साननानै उन्दै बैसोआव फैद' न' दाबो जेबो बैसोआनो जायाखै गोसोबायदि फरायग्रोनानै उनाव बैसोआबा फैजाफिनगोन बियो फैद' थांफिनसै आं थांलाय आं जेबो मिथिला आं बेयाव रायजो जानो होननानै फैखाबाय फैद' बोराय थांसै थांनानै मालाय थादोंसै बियो थैथां हाबा होबावनांगौ जाखो हाबाखौबो मा राहायै होनो हाबावनांगौ बैसोआनो जायाखै मा खालामनो गाहाम जाबावगोन माथो खालामनो बिफा जोंना फिसालायानो मानिथारासैबालाय लाबोथारबायबालाय हाबाखौनो जेरैखियाबाबो होखानांसिगोन बे बिगानैखौनो एसे बन्दक होफिनबावनानै हाबाखौनो होग्रोजासिगोन नामा दे बिमा अब्लालाय बिदिनो जाथोंसै आङो माबा मोनसे राहा नागिरनानैबाबो गथ'नो जुलिखौ खालामनानै होनांसिगोन बिदिनो जाथोंसै